मेरला हिन्जावफ्रा दख'ना फोरला फोरथाब जालायनाय रिल्स बानायनानै खामायगासिनो भाइरेल जायै जायै बेबो बिदि खामायबानो जायोना भाइरेल जा देख तो कैसे शर्मा रहा है। अच्छा बेटे टिकटॉकिए हो कान में ले ले सॉरी कान लग जाए प्राण चले जाए पर हवाबाजी ना जाए। हम तो छोटे लोग हैं हम तो सिर्फ वीडियो ही बना सकते। एक्ट्रेसआनो मोनबावगोनसो भाइरेल जाबासो एक्ट्रेस जाहैदों। हिन्जावासो बेबायदि गावनि मान सनमानखौ फाननानै जाहोनांगौ नामा नोंखौ हा हिन्जावखौ बिनि थाखायसो लायो नामा नोंसोरो देख तो कैसे शर्मा मा मान सनमानब्रा आजिखालि भाइरेल जानानै बोरै नाम खामायनो हागोन बेखौसो खायदा लायो हिन्जावफ्रा। बेबायदि आखल देखायनानै इयुन जोलैखौ माबायदि फोरोंलांनो सानदों नोंलाय हाबा होननाय सोदोबखौ फिसा सोदोब बायदि मोनदों नामा नोंसोरलाय हा सना जौ लाफैयाखै आलासियानो फैनायानो ओरैसो फैबाय हरदो फैसा